Hi guys, नोंसोर माबोरै दं? आसा खालामो नोंसोरो गासैबो मोजाङै दं। So guys, so friends, दिनै आं नोंसोरनि थाखाय मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय। नोंसोरो थाम्बनेलाव नुनाय समाव माबोरै जाखानांगौ। So guys, जोङो अबेयावबाफोर बेरायोबा सब समाय नोंसोरो बहि एबा पाउडार लानानै थाबाय थानो हाया, लांफाबाय थानो हाया। सम लानानै बावगारलाङो, सम लानानै लानो डिस्टार्ब जायो, सम लानानै मानिबा थाखाय लानायाव बहुत प्रब्लेम फैयो। ओंखायनो सब समय लाबाय थानो जाया। ओमफ्राय सम लानानै बिदिनो बबेबा मोनसे टाइमावसो नोंसोर लानो सुबिदा मोनगोन, नाथाय सब समायथ' लानो हाया। ओंखायनो आं दिनै बे टपिकखौ लाना फैदों भिडिअखौ। ओमफ्राय मबाइलखौथ' लाबाय थायो गासैबो। एन्ड्रइड मबाइलाथ' आजिखालि सबनि पकेटाव थाखायो, बांसिनानो मानसिनि पकेटावनो एन्ड्रइड मबाइल थाखायो। होमबा जों एन्ड्रइड मबाइल लाबानो जागोन। होमबानो नोंसोरो बे बहि पाउडारनि खामानिखौ इजिलि गोरलैयै गासैबो बाथ्राफोरखौ लिरनानै लानो हागोन। सोरनावबा नों बिदिनो सोरजोंबा लोगोफोर बेरायबाय नाथाय लोगोफोरनिफ्राय माबाफोर लिरख'ना लाबोनांगौ, बिदिनो बायदिसिना लिरख'ना लाबोनांगौ, माबाफोर बाथ्राफोर लिरनांगौ बा माबाफोर खन्थाइ बायदिसिना बिदिनो माबाफोर बिदिनो लेखाफोरनिफ्रायबो माबाफोर लिरनानै लाबोनांगौ जायो। ओंखायनो एन्ड्रइड मबाइल थाबानो जाबाय। थ' गाइस, मोनसे एप्स दङ ओरैबायदि, एमबिआवबो खम, बे 5 सेकेन्डनि उनाव 6 सेकेन्डनि गेजेरावनो बे डाउनलडबो जागोन। ओरैबायदि माने एमबि खमनि एप्स बियो, एमबिबो गैबावा बेयाव केबिल'सो। नाथाय बेयाव नोंसोर बेसेबांखि लिरनो गोसो ओरैबायदि लिरजागोन बेयाव, माने नोंसोरनि गासैबो नोंसोर बेसेबां लिरनो गोसो इसिबां लिरजागोन। बे एप्सआ नामानो होनो डायरि होनो। आं डिसक्रिपसन लिंकआव मोनगोन नोंसोरो एप्सखौ, ओमफ्राय आरो प्ले स्ट'रावबो मोनगोन। ओमफ्राय बेयाव जेबो माने नोंसोरो खुलिनांगौ गैया, जेबो माने साइन इन खालामनांगौ गैया, जेबो नाम साम होनांगौ गैया। इमारजेन्सि जायो बे एप्सआ। बे एप्सनि जेबो माने खुलिनांगौ दरकार गैया, जेबो साइन इन होनांगौ दरकार गैया। एकदम सिम्पलि गोरलै। डाइरेक्ट नोङो एप्सखौ डाउनलड खालामदो प्ले स्ट'राव, आरो आं डिसक्रिपसन लिंकआवबो दङ। एप्सखौ डाउनलड खालामदो, ओमफ्राय अपेन खालामदो। नोंसोरनि नाम डिटेल्स होयो ना मायो, गोजान गोदै आरामसे डाइरेक्ट मा लिरनो गोसो लिरदो, जेबो माने प्रब्लेम गैया। ओंखायनो नोंसोरो बहि पाउडारखौथ' जेब्लायबो लांफाबाय थानो हाया नालाय, नोंसोरो एन्ड्रइड मबाइलखौथ' बयबो लायो नालाय, ओंखायनो नोंसोरो बे एप्सखौ इउज खालामबानो जाबाय। गाइस, आं एप्सखौ एसे नोंसोरनि इउज खालामनानै देखायनो नागिरदों। नोंसोरो भिडिअखौ नायलांबानो जाबाय, जोबजासे नायबानो जाबाय, होमबासो बुजिगोन नोंसोरो भिडिअखौ। मोजाङै नायबासो नोंसोर बुजिगोन। नङाबा दानो जुदि स्किप खालामनानै दोनोबा नोंसोरो मोजाङै बुजिया जानो हागौ। उनफोराव नोंसोरो आंनि भिडिअखौ नोंसोर नागिरफिननो गोनां जागोन। ओंखायनो दायो आंनि भिडिअखौ नुदोंब्ला, नोंसोरनाव ग्र' जाहैदोंब्ला आंनि भिडिअआ, नोंसोरो दानो भिडिअखौ नायनानै लागोन। स' गाइस, होमबा नायलांदो। स' गाइस, होमबा होमबा मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै नोंसोरो प्ले स्ट'राव थांदो। प्ले स्ट'राव थांनानै नोंसोरो बेयाव लिरनांगोन डायरि। स' गाइस, डायरि लिरबाय। डायरि लिरबा अबे एप्सआ नोंसोरो नायदो मोजाङै, आं नोंसोरनो सिन बोनानै देखायगोन। अबे साबसिन एप्स बेखौ नोंसोरनो आं सिन बोनानै देखायगोन। स' गाइस, नैबे एप्सआ बहुत खम एमबि, इनस्टल जानोबो बहुत टाइम खम नांगौ बियो, आरो जेबो प्रब्लेम होआ मबाइलखौबो। बेखौ नोंसोरो इनस्टल खालामना लायोबाबो जेबो प्रब्लेम जाया। आरो नोंसोर बे एप्सखौ जुदि डाउनलड खालामबा आं डिसक्रिपसनाव दङ। दायो आं नोंसोरनो प्ले स्ट'राव देखायदों। स' गाइस, होमबा आङो बे एप्सखौ थुना होनोसै। स' गाइस, आंना अलरेडि माने इनस्टल खालामखाना दोननाय, मानोना आंनो बे एप्सखौ नांगौ, ओंखायनो आं बेखौ इनस्टल खालामखाना दोनो। ओंखायनो नोंसोरनोबोथ' नांखागौ बियो, बे एप्सखौ। ओंखायनो आङो नोंसोरनि थाखाय दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। स' गाइस, होमबा आंनावथ' इनस्टल खालामखानाय नालाय बेक फैदो। बेक फैनानै नैबेनो गाइस, नैयाव आंनाव इनस्टल जाखाना दङ नालाय। स' गाइस, आङो मोननैसो माबाफोर लिरना दोनदों, नोंसोरनो देखायना। खन्थाइ बायदिसिना नोंसोर जितुनु जाय मोनसे प्रडाक्ट बायदिसिना नोंसोरो माने लिरनो गोसोब्ला, नोंसोरो लिरनानै दोननो गोसोब्ला, माने खम समावनो नोंसोरो लिरनानै दोननो हागोन। नोंसोरो थाब जागोन। बर' आखरजोंबो लिरजागोन, हिन्दी आखरजोंबो इंलिस आखरजोंबो लिरजागोन गाइस। होमबा बेखौ लिरनो थाखाय जों मा खालामनांगौ, नैबे गाइस, नैबे आं सिन बोदोंना गोजासिन, बेयाव नोंसोरो नायदो कारपेन्सिल बायदिया, बेयाव गोजासिनाव नोंसोरो थुनानै होबानो नोंसिनि बहि बायदि मोनसे माबा जाखांखायो, पेज जाखांखायो। स' गाइस, होमबा नैयाव नोंसोरो नाम लिरनो हागोन।
ओमफ्राय नैयाव नों जेसेबांखि लिरजायो बिसोर जेबो टेनसन गैया। स' गाइस होनबाथ' नोंथांमोना मिथिबाय बुजिबाय जोबोद गोरलै सिम्पोल जेबो माने साइनिं खालामनो दरकार गैया बेयो। एप्सखौ जुदि नोंसोरो डाउनलड खालामनोबा आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ। स' गाइस भिडिअ'आ एसेनोसै होननांसिगोन आरो नोंसोरो जुदि आंनि बेफोरबायदि एप्सनि मबाइलनि नोंसोरो टेकनिकेल भिडिअ नायबाय थानो लुगैदोंबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। होमबानो नोंसिनाव आं भिडिअ हगारब्ला नोंसिनि मबाइलाव फार्स्ट मोनहैगोन। स' गाइस बिदिनो नोंसोरो आपडेट भिडिअ गोदान भिडिअ नुबाय थानो मोनगोन। स' गाइस एसेनोसै।